गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली मोनसे रादाब पर्टेलाव नुदों बे स्कुलनिसो दे माने बे स्कुलखौ नुनानै गोसोखांदों आरोखि आं जेब्ला न'आव बै समनि बाथ्राखौ गोसोखांदों आं। बाथ्रा माने एलपि स्कुलाव थाङोब्ला जों मा लाङोमोन बस्था नङाला खायफाया लाङो दाह्रा बेफोरबायदिमोन आरोखि। बेयो मा सननि जागोन बे बाथ्राया गैयाब्लाबो 95, 96नि बाथ्रा आरोखि। बे समावहाय जों बेफोरबायदिखौ लांनो मोनोमोन। थ' 95, 96आवहाय जुदि बे अबस्थामोन ओमफ्राय दासिमबो 2023आवबो जुदि एलपि स्कुलाव बस्था बा माबा मोनसे हायाव जिरायनानै फरायनाय बे जुगा जुदि जायोब्ला माब्रै जागोन। एलपि स्कुलाव गैयाब्लाबोथ' क्लास 4सिमहालागै थाथारो। बावहाय खमसे खम जिरायनायनि मोनसे सुबिदा दा जेरैबायदि मबाइल जुग जानो हमदों बे जुगावहाय बे चेन्जखौ नायोब्ला जों दिनैनि दिनावहाय मा जानांगौमोन सोरबा बै समाव थानाय खुंथायाव थानाय होन दायाव फैनाय होन दा माखासे बाथ्राफोरखौ जों बुंनोबो सुबिदा मोनदों खाबुबो मोनदों। नाथाय जोंहा बै समावहाय अन्तत आं बेफोरबायदि बुंनो हानायनि मोनसे खाबु गैयामोन माने आं मोनसे बेन्दोंआव खानानै दोनजानायफोरबायदि जोंहा फरमेसन दंमोन हिसाबै जों बुंनो हायामोन। दा जोंना एसे बे खाना दोननाय दुरुङा आखाइनिफ्राय गेंनायफोरबायदि जानानै दं। ओंखायनो जों बे बाथ्राखौ जों बुंखांबाय थानो गोनां जादों। जेब्ला एलपि स्कुलफोराव दासिमबो जुदि बिखौ फरायोब्ला मा होननानै बुङो बस्था लाना फरायनो गोनां जायोबा दासिमबो होनबा जोङो बेसेबां आनडेभेलप होनना बुंनांगोन बेफोरबायदि आरोखि। थ' बिदिब्ला बे एलपि स्कुलनि अबस्था आरो थिं गब्लंनाय बा मानाय बेफोरखौ एसे नायलांबावदो दे दान्दिसे खोन्थाना होनि नोंसोरनो आङो। মানে টিংটো কিবা ফুটা আৰু মাটিটো দলহা এইকাৰণে চলিবিলাক পেচাব কৰিব গ'লে পায়খানা গ'লে বৰ দিগদাৰ হয়। আমি বোকাত লৈ যাব লাগে হয় এনেকা মানে পানীটো বহুত আহে না ইয়াত। আজিও বহুত আহিছে ঘৰৰ ভিতৰত বিৰাট পানী হৈছে। আজিতো প্ৰথম পৰীক্ষা চলি আছে কি কৰিম আমি আহি হাকু ডাকু চাৰু লৈয়া পানীটো অলপ কিবা কৰিব খুজিছিল কিন্তু নাপাৰে। পিছত কি কৰিম ইয়াতে লিখিব লগা হ'ল আৰু কি চলিবিলাক এনেকা মানে মই ইটায়ে মানে ক'ব খোজো যে চৰকাৰে আমাৰ নিউজটো যদি চাই যিমান পাৰে ইমান শ্বেয়াৰ কৰক আৰু আমাৰ কিবা প্ৰমোদ ছাৰটো মানে যি নিউজটো চাইছে যদি অলপ সহায় কৰে ঠিং আৰু মাটিৰ কাৰণে অলপ যাতে আমাক কিবা পইচা কিবা এটা সহায় কৰক আৰু কি নমস্কাৰ, মই এই স্কুলৰ প্ৰধান শিক্ষক। মই আমাৰ স্কুলৰ সমস্যাটো অলপ কৈ দিম। আমাৰ পানী পৰিলে আমাৰ স্কুলটো একদম ক্লাছটো লোৱা নাযায়। স্কুলৰ ভিতৰত চব পানী হয়। 2 বছৰ হ'ল আমি ইমান কৈছিলোঁ SD অফিচত যাই কৈছিলোঁ এপ্লিকেশ্যন দিছিলোঁ আৰু একো খবৰ হোৱা নাই। আৰু আমি আৰু স্কুলৰ পৰা চৰকাৰৰ পইচা অলপহে পায় আৰু ছাত্ৰ কম ইয়াৰ কাৰণে অলপ পায় খাব নিদিয়ে আৰু কি। যোৱা বছৰত অলপ পইচা সোমাইছিলোঁ এইফালে অলপ আমাৰ স্কুলৰ এটা বাউণ্ডাৰী ফালে একদম মাটিয়ে নাই। এই অলপ পইচা দি আমি মাটি দিছোঁ আৰু এই যে টিংটো 2 বছৰ হ'ল মানে বহাগ মাহৰ যে কিবা শিল পাতৰ আহে না শিল পাতৰ দি এই ওপৰতো ডাঙৰ শিল আহি চব স্কুলৰ ওপৰত টিংটো চব ফুটা হৈ গ'ল। ইয়াৰ পৰাই এতিয়া আমি কি কৰিম পইচাও নাই এনে কোনো ৰকম চলি আছোঁ। স্কুলৰ ভিতৰত চব পানী হয়। আজিও ৰাতি পানী পৰিছে চব नुबाय जानांगौ। थ' सरकारि स्कुलफ्रानो गासिबो फ्रायानो 100आव 80%सोआनो लेथ्रा आरोखि। माने सरकारि दिनै गभर्नमेन्टफोरा बुंबाय थायो बा सरकारिफोर जायफ्रा खुंथायाव थाग्राफोर बिसोरो ओरैबायदि बुंबाय थायो बयबो सरकारि स्कुलाव फरायनांगौ होननानै। ओमफ्राय दानि गथ'फ्रा जोनोम जानाय लोगो लोगोनो बिराद आप टु डेट दे। नोंसोर एसे थाल खालाम फुरा आप टु डेट। माब्रै होननानै बुङोबा दिनै सरकारि स्कुलाव मा होयो हिसाबाव प्राइभेटआ ओरैबायदि स्टेन्डार्ड थाङो ओरैबायदि मोनसे मोजाङाव थाङो। गभर्नमेन्ट स्कुला बिसोरनि रासिन स्टेन्डार्डआवसो थांनांगौमोन नाथाय बिसोरो दिनै बेयाव थाङा।
सरकारि हिसाबै मोजां ड्रेस मोनसे होनाय जाया। बे गोसोम आरो ब्लु कालारनि स्कार्ट हाफ पेन्ट ओमफ्राय गुफुरनि गस्ला सार्ट बेल'सो होबाय थानाय जायो। गुबुन गुबुन कालारनि दे सप्तायाव सोलाय सोलाय जे गानना थांहोनाय बेखौ जुदि खालामनानै होयोब्ला बिसिबां मोजां जागौ। आरो जुथाफोर बा सुक्रुबार बा सुनिबार बेफोरबायदियाव मोनसे ड्रेसखौ चेन्ज खालामना थांनायनि जुदि बेबस्थाखौ खालामनानै होयोब्ला गभर्नमेन्ट स्कुलाव मानो सोर फरायहोआ? दिनै प्राइभेट स्कुलफ्राव मालाय सप्ताहे ड्रेसफोरखौ चेन्ज खालामनानै गाननायखौ थांनायखौ नुनो मोनो। हाजार हक गथ'फ्रा बे स्कुलनियासो मालाय गाननाय जोमनायफ्रा एसेब्लाबो मोजां मोजां गाननानै थांनायखौ नुयो। बेफोरबायदियावहाय फ्रायानो हाजिरा मावनानै फोरोंगोन थेवबो प्राइभेट स्कुलावसो सोयो। सोरबाया दिनैहाय गुबुन गुबुन आफादगिरि गुबुन गुबुन आफादनो जोंनि माहारियारि आफादफोर बा गुबुन गुबुन आफादफोरा बुंबाय थायो दिनै गभर्नमेन्ट स्कुलाव सोनांगौ, सरकारि स्कुलाव सोनांगौ। दिनै सोरबा गोबाङाबो बुङो प्राइभेट स्कुलावसो सोजोबो मोजां मोजां न'खरनि मानसिफ्रा, गैयिफ्राबो प्राइभेटाव सोयो। मानो सोदों बेखौ एसे स्टाडि खालामनानै नायोब्ला मोनगोन। खारन दिनै बिजनि बायदियाव चिराङाव बिजनि टाउन बायदियावहाय बर' बिजोंजों फरायग्रा मोनसेल' एलपि स्कुल दङ होननानै बुंदों। दिनैहाय बेनो दिनै थिङा गब्लं होनबा दिनै बेफोरबायदिनि गथ'फोरा मानोथो दिनै बावहाय खाथि बिजनि बायदियावहाय प्राइभेट स्कुल मेरला दङ बेफोराव मानो हाबा जानो? हाबखागोन निस्सय। इउ एन एकाडेमियावबो दिनै प्राइभेट बेफोरावबो दिनै गोबाङानो हाबो। दिनै इउ एन एकाडेमिफोर बायदियावबो ड्रेसा चेन्ज खालामना थाङो। दिनै बिसोरबायदिनो इउ एन एकाडेमिनि स्कुलनि स्टुडेन्टफोरखौ जुदि गानना थांनायफोरखौ नायोब्ला एसेब्लाबो सोरनि गथ'आ गोसो सोलाया? बयनिबो गथ'फ्रा सोरबा गैयिनि गथ'फ्राबो सोलायो। दिनै सोरबाया डन बस्क'खौनो होनना बुं, इंलिस मिडियामखौल' होनबाय थायो। दिनै इउ एन एकाडेमिनाबो स्टेन्डार्ड जाहोलांगासिनो दङ। थ' बेफोरबायदियावबो फरायनानै गोबां दिनै जोंनि बर'फ्रा माने एसे डेभेलप जादों। गभर्नमेन्ट स्कुलाव हाबिनि जाहोनफ्राबो बेफोरबो माने दा बुंनो थाङोब्ला बेफोर दाया सरकारफोरनावनो गोग्लैहैगोन। दा जुदि सरकारखौ थांखिनानै जुदि बुङोब्ला सोरबा बि पि एफआनो फै, सोरबा इउ पि पि एलआनो फै, सोरबा कंग्रेसआनो फै, सोरबा बि जे पिआनो फै। बि जे पिआबो दिनैहाय बिराद मोजां स्कुल खालामगोन होनना बुंदोंमोन। बेसेबांबा केजिनिफ्राय गथ'फोरखौ लेखा बाहोनो होआमोन। बेफोर मा जाखो? बेफोरथ' जेबोआनो थायासैना। ओमफ्राय आरो प्राइभेट स्कुल माखौबा मिसनफोरा बारा जादों होननानै बुङो। खिन्थु प्राइभेट स्कुलाव बहाबा फ्रिसो होबावदों। बबेबा स्कुलाव फ्रि खालामनानै होदों। बेफोरखौ नायोब्ला गभर्नमेन्टआथ' दिनैहाय मोनसेबो मोजां बुस्थुखौनो होनायखौनो नुवाखै। ओरैनो मेट्रिकफोराव जुदि पास जायोब्ला सरकारफ्रा ओरैनो नामाव क्रेडिटखौल'नो लानोखौ लुबैयो। थ' दिनै भिडिअखौ बेखिनिखौल' लाबोनाय जादोंमोन। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।